खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं दिनै आयेन बेरेखा खामानि मावनानै खारखोमानानै थानाय अ.सि. बिमान रयखौ पुलिस हानजाया हमनो हाबाय होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला बे अ.सि.खौ गुवाहाटी रेलवे स्टेशनाव हमनो मोन्दों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि बे अ.सि.खौ सासे हिन्जावसानि सायाव लाजिथाव नोजोरजों फट' दिखांखुमानायनि दायनि थाखाय पुलिस हानजाया नागिरगासिनो दंमोन होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं दिनै आरोबाव आसामाव गोजोन थासारिनि फारसे आगानसे दावगाबावबाय। खौरां मोननाय जादों दि दिनै आदिबासिफोरनि गुबुन गुबुन आफादफोरनिफ्राय 1182 हाथियार लाग्रा आफादफोरा गावसोरखौ सरकारनियाव गथायफैदों। बिथांमोनहा दिनै आसामनि गिबि मन्त्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि नुजाथिनायाव गावसोरनि हाथियारफोरखौ गथायदों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं दिनै फुङाव गुवाहाटीयाव गिलु-बालु जाब्रबथाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया गुवाहाटीनि गणेशगुरियाव जादों होनना मिथिनो मोन्दों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला AS01HC 1438 नम्बर गोनां गंसे सिटी बासआ गंथाम फिसा फिसा गारियाव गोगोमै सौदावफैनायनि जाउनाव बे जाब्रबथाया जादों होनना खौरां मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया गणेशगुरि फ्लाइअभाराव जादों आरो फिसा गारियाव थानाय माखासे सुबुंफोरा जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं आसामनि हाइलाकान्दि जिल्लायाव थांनाय मंगलबारखालि माखासे दुथांफोरा सानै फरायसुलिफोरखौ हानजायै जिनाहारि खालामदों होनना खौरां मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला सानै फरायसुलिफोरनि गेजेराव सासेया सिलचर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव लांनाय समाव जिउ गोमादों होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला बे जिनाहारि खालामग्राफोरखौ दासिमाव पुलिस हानजाया सानै हमबाय होनना मिथिनो मोन्दों। बे सानै दायनिगिरिफोरनि मुंफोरा फारियै जाबेद आरो आनसार होनना मिथिनो मोन्दों। गुबुन माखासे दायनिगिरिफोरखौ पुलिस हानजाया हमनो थाखाय नागिरगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बे सानै फरायसुलिनि सिनायथिखौ सुप्रिम कर्टनि बिथोन बायदियै गुमरै लाखिनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआव थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारि जै।